हेलौ लोगोफोर, बाथौ धोरोमखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन, दिनै जोंनि बाथौ फुजायाव बा बैसागोनि बोथोर फुजायाव मोनसे जों दोरसोन खेराइ लाफायो। आबै आबौमोनानो फुजिबोदोंमोन बेबायदि दोरसोन खेराइखौ लाफानानै बाथौ फुजायाव। बिदिनो जोंबो दाबो फालिबोगासिनो दङ बा फालिलांबाय थागोन होननानै आसा खालामो। दा बेबायदि दोरसोन खेराइनि मोसानाय हाबाफारियावनो मोनसे आयदा दङ, जोंहा नेवलाय बारसिनाय बा नेवलाय दाउ हमनाय मोसानाय। गोदो बर' हारिया हाग्रा बंग्रा रायजो जानायाव नेवलायजों मोसाजों मुफुरजों बेबायदिनो रैखा मोननो थाखाय माबायदि रायजो जाबोदोंमोन बा नेवलायनिफ्राय दाउफोरखौ माबायदि बासायनांगौमोन, बेबायदि जोङो संसार जाबोदों। बेनि मोनसे नेवलाय बारसिनाय मोनसे मोसानाय हाबाफारि। सिगां जोङो बै थालि जे बोनाय नुदों नोंथांमोना, बे थालिनि जायगायाव दाउखौनो खानानै बुद्रु बुद्रु मोसालाङोमोन। उनावहाय नेवलाया बारसिनोमोन बे दाउखौ। दा जोङो बिबार फुजा बा बाथौ बिबार जाबाय, दा बिबार बाथौ जाबाय। बेनिखायनो जोङो दाउ अमा बा दाउ बोरमा बिदिखौ जोङो हाथारलाबो बुथारलाबो, बिबार फुजायानो जाजोब्बाय। बेखायनो जोङो दाउनि जायगायाव थालिरखौनो एसे देखायनाय जादों नियमखौ लाखिनो थाखाय। नायलांबाय थादों नोंथांमोना, जोबोर इन्टारेस्टिं बे मोसानाय आयदायाबो। नोंथांमोना बुजि मोनगोन निस्सय, बर' हारिया गोदो हाग्रा बंग्रायाव रायजो जानायाव नेवलायफोरजोंबो मोगा मोगि बा जुजिनो गोनां जायोमोन दाउफोरखौ बासायनो थाखाय। बे मोनसे मोसानाय हाबाफारि। दाबोसो सम सम नेवलायफोरा जोंनि बारिफोराव थानानै दाउ फिसाफोरखौ जाबाय थायो। गोदोथ' बांसिनमोन नेवलायफोरा, नोंमारगौबो।